আগবঢ়াবলৈ আমি মনস্থ কৰিছোঁ। সেই হিচাপে আমি গাঁৱৰ ধনী দুখীয়া আমি বাদ বিচাৰ নকৰি যি কেইঘৰ আছে তেওঁলোকক আমি দাইল আলু তেল নিমখ গোটেই বিতৰণ কৰিছোঁ আৰু যাতে আমাৰ ছ'চিয়েল ডিষ্টেঞ্চিং মেইনটেইন কৰিব পাৰে সেইটোলৈ লক্ষ্য ৰাখি আমি চাবোনো দিছোঁ। চাবোনেৰে ঘনাই হাত ধুব আৰু যাতে যে কৰোণা ভাইৰাছ বিয়পিব নোৱাৰে সেইটো লক্ষ্য ৰাখি আমি আৰু কামলৈও যাব দিয়া নাই। ঘৰত থাকক, এই বিহুটো ক'তো ওলাব নালাগে, ঘৰতে থাকক। সেইকাৰণে আমি অলপ মানে দুখীয়া ৰাইজক সহায় সহযোগ কৰাৰ কাৰণে আমি আগবঢ়াই আহিছোঁ আৰু লগতে এইখিনি সামগ্ৰী দি পেলাই আমি নথৈ আনন্দিত হৈছোঁ। এইখিনি কৈয়ে মই সামৰণি মাৰিছোঁ। সন্মানীয় আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা নিৰ্দেশত, স্বাস্থ্যমন্ত্ৰীৰ নিৰ্দেশত তথা হোম মিনিষ্টাৰ নিৰ্দেশত আমাৰ যিটো নেকি শিক্ষক তথা যিকোনো কৰ্মচাৰীসকলে একেলগে লগ লাগি আমাৰ সেই 113 নং বাগডোবা প্ৰাথমিক বিদ্যালয় প্ৰাংগণত আজি বিতৰণ কৰিছে। তেখেতসকলক মই অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু ভৱিষ্যত এই দুৰ্যোগৰ সময়ত তেখেতসকলে ধনী দুখীয়া বাদ দি পেলাই চবকে সমানভাৱে বিতৰণ কৰিছে। সেইকাৰণে তেখেতসকলক মই বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ স্বাস্থ্যমন্ত্ৰী সন্মানীয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক মই আৰু ধন্যবাদ জনাইছোঁ। তেখেতৰ দীৰ্ঘজীৱী হওক। আমাৰ যিসকল শিক্ষক আৰু যিকোনো কৰ্মচাৰীসকল তেখেতসকলৰো সু আৰোগ্য থাকক আৰু সকলোৱে ঘৰতে থাকক আৰু যাতে আমাৰ কৰোণা ভাইৰাছ বিয়পিব নোৱাৰে সেই লক্ষ্য ৰাখি সকলোৱেও যাতে ঘৰতে থাকি আমাৰ চৰকাৰক সহায় কৰক, সেইটো মই আজি অনুৰোধ কৰিছোঁ। ধন্যবাদ। बेयाव मा होनो जोङो 113 नं बागडोबा गुदि फरायसालिनि लांगोनायाव जा असम सरकारनि शिक्षा मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो असमनिनो मुख्यमन्त्रि सर्बानन्द सन'वालनि माबायाव माने थिननाय बायदियै जा दिनै बे माबानि मा होनो कर'ना भाइरासनि माबायाव जोंहा गामियाव गोबां माने लेबार मावग्रा खामानि मावनानै जाग्रा सुबुं दङ। बे खामानि मावनानै जाग्रा सुबुंफोरा नैबे बे माबानि दुर्যোगनि समायाव बाहेरायाव गासिबो खामानि मावनो हायाखै, न'आवनो न' सिङाव थानो गोनां जादों। बेनि थाखाय दा गोबां आंखालाव गोलैदों। बेखौ नोजोर लाखिनानै असमनि मुख्यमन्त्रि आरो शिक्षा मन्त्रि बित्त मन्त्रि बिथांमोना मास्टार स्टाफ बा बायदिसिना माने कर्मचारी बिथांमोनखौ अनसुंथाइ होनो खावलायनाय लेखा बिथांमोना जोंनि गामियाव जा बिथांमोना मास्टार आरो कर्मचारी दङ बिथांमोना ज' लोगो नांनानै जा एसे हायो गामिनि दुखिया सुबुंफोरनो, अकल दुखिया सुबुंफोरनोल' नङा गासैबो गामिनि रायजो राजानोनो बा धोनि गोरिब नायालासेनो सोबनोबो जा हागोन एसे बिथांमोना खांलायनानै बे माने दुर्যোगनि समाव बा बे माने जेरावनोखि कर'ना भाइरासनि समाव माने आंखाल बयाबो गोलैदों, अकल दुखियाल' नङा। बेखौ नोजोर लाखिनानै बिथांमोना सोबनोबो समान भाबे जा हायो एसे बिथांमोना खांलायनानै दालि एसे होदों, मा होनो आलु थाव, जानाय थाव गुबै, आखाइ सुनाय साबोन बेखौ होनानै बिथांमोना आं आसा खालामदों रायजो राजा माने एसे मोननानैबाबो बेखौ एसे सन्तुष्ट मोन्दों। आंबो दा बेखौ बिसोर राननानै आरो गोजोननाय मोन्दों। जाहाथे आरो उनाव बिथांमोना बेफोरबायदिनो आरोबाव आंखालनि समाव गामिनि रायजो राजाफोरखौ एसेबाबो सुंस'नानै मोजाङै दैदेनलांगोन बेखौ आसा खालामनानै आंबो बेखिनिखौनो बुंबाय। आं गोजोननाय मोन्दों। दालि एसे आं दा सुबाय थादों, दालिखौ रानबाय थादों। गामि जों माने दोलफारा गामि बागडोबा, जों दा 113 नं बागडोबा गुदि फरायसालिनि लांगोनायावनो ज' जानानै ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामलायनानै माने दालि सुनाय आलु सुनाय हाबाफारिखौ सालायबाय थादों। बिदिनो खायफा सफैस'नो हायाखै, थेवबो जों नेथाबनानैबाबो रानबाय थादों। मानो होनोबा जोङो बे समाव माने ज'यै ओंखारनो हाखाया जेला, ओंखायनो सासे सानै फैबाय थादों ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनानै बिदिनो लांगासिनो दङ आरो जा जिनिस होदों। बेखिनिखौनो बुंबाय आं।
Pasay na. Nông đấy. Nông đi lên dạ. Mang vào nó. Cái gì đó, đâu đi cơ. Bas. Ini apa namanya? Baru tidak mau boleh.